no khunu baigyo chini pasai sokdri rongno chini parani isra moyolni pasai rongno khunu baijago जों असुक दुर्गतिओ याsak फाइनायबा याsak फाइनायनो जों मा हाजागो चिनि दसाओ याsak फाइगोब्र बासाइर चिनि हदा बासालाहा चिनि पारानि लुकुर बासागै जोंनो याsak फाइलेहा क याsak नागिरै जोंनो ता पिके मेदम फाइयो जोंनो बुद्धि खादिर फाइलेहा मियाफ्र सारैगो साइटा पास्ता दिगि जों खोनालाहा सिनासिबोनि रंजाफिलाहाफो खोनावै जों बोखा तंथौलाहा सिनि बोखा पिके मेदम साहौै जों खोनाजालाहा बोखा सान्तिं हासों सिनि सरायनि बांगै असुक दरखे बोखा माइमुइ जालायमालिया दै ताइ बेराय बुरुय ओंलायमालिया दगान हगान थांलायमालिया बाजार हजार थांलायमालिया जों आसुक दरखे गोसोगै मातंहा मासाइर चौधरीर गोरैंखे जों बाहाय बाय पेलेले हमले सिनि पिके मेदमबो बबो याति साइ बासा सिदि हि ति साइर फाइलाहा जोंना सिनि दा बुसा रंफिरे सकरे खाइबो बरक दरासि रंजाग्लिया आसुक दरखे अबहेला आंजालहा आसुकनो सिनि पिके मेदम बाय पासाइनो आसुकनो खुलुमो याफाजा जतन खुनुबायखा आं ससियेल मीडिया फाइमाके हाइसि लुकुरंनो काइसा कक सिरवानि हि फाइमानि पारावो आदुंखावो काइसा सिलता हानि कारक खाइजागमानि जास्टिस माया हाके बनि परे जास्टिस मामानि उ कगनो आं सावानि हि फाइमानि सबानि कारण नैतै जास्टिस माखा सबानि सुबा सुनि बांगै जों जास्टिस माखा उ कगनो आं सावानि हि फाइयो सिलता हानि कारक खाइजागनायनि बोरैनि बुमा बुफा तै बु बोरैनि बुगिमानो खोनालायग्रासिनो किसा आं साग्रासिनो तमानि हमाले बो प्राइवेट थांफ्रो सिनासि बनिकनि अर प्राइवेट परवेनि हि थांगो 12 बोसोर सराय बोरै बसि जत्तनो सुति रगै बनो हाइसुं खेनारक्सि र फ्रेने नायले ताके बो फायै बुआ फाना कावै साफायले हा एबा बुआ बोहा बरबा तंमालिया ओके थांगै सिनासि बनिक रगै पुलिस न आना जोंनो हाय खायो नि रंराय रखलाहा रंराय रखमासि तमांखा सालसा सि चजागो सालसा बिसिंसि यगै खुत्रां मालाकावै यग फायलेहा पार्टी बाव बेलहा तै थानावसि केस क्लाइ केस हुइरोहा हायनिवनि सालसा बिसिं यग फायलेहा पुदि खादि मानालिया बरनि बुआखा कालाइस दंसि ओंखाय आंबो फांगै ब्राय दमा पाराव गथना आं दमाबा आं थांगै सोंगैला कबैनो सत्य गथना दे सत्य गथना न साहा बोरैबो साना बसंहा सत्य गथना दे सत्य गथना नोंनि सावै सत्य गथना नाबा पुदि खादि नांगौ जोंबो बयनो गोरों रौनो किसा सोंगै मानायलेसिनाय सुबा सु मानायलेसिनाय फाइले मानि ओंखाय आं साखा सिनि काइसा पिके मेडेम बनोलाय नेट अगनगो बेलाय बो साम काहा तांमानि बजे खुपेर मानि बो साम सार मावो हि खोनामाबा जदि बनो दे रिंनायलेसिनि हि जों रिंगै आं साइरोहा ओंखाय मण्डलनि हयतेके साहदि हि हंगै साहजामा बै बो फायै बुरिनि बुमा फानर बिजित बुखायफेले हा ओंखाय बुरिनि बुमा फा साखा आंले आनबसा जनो रंगवाने हि किसाते जानो हि प्राइवेट रखजामासि हाय हाय गथना आंहा हाय हाय बेपा ओंखाय सिनि मेडम साखा ओ कौरनले हई दंले लाभ गरै बनो कठोर साजा रवा नांगो कठोर शास्ति रवा नांगो हाय हि साफायले हम बोरनि बुमा बनो साहस रखायले हम साहस रखाय परे तमांखा बोरनि बुमा फासंबो कगनाला ओंखाय मेडम सोंले तमा खासिनाय सिनि पिके मेडम न सोंहाता ओंखाय सिनि पिके मेडम साखा नौनि लोगो रवा थांदि
sogri bai malai di basa bai malai di chini kas nombori lo tongu saka asa klaisa ke borok party wotlang pak thangkhana ba osi case klaisa pa suikhana khaidi ni hokha haike homa paisi paiyako khaidi puddi roma badese paiyako boni nije saksi chini parani sogri bai malai goi chini parani bura buri jotto bai kok salai goi nirok haker usalanok khake silota khani karokhani no hake yakai rokhe di sajak tini se ani orok khaijago khana sonai ni oro ungnai bo soittosi ungnai ni hake kok sabui chini parani sogdiro bai jotto malai goi kok sabui kalang thangkha asuk bosi thayeko notun bazar thana PSO thangoi thana osiro bai malai sachi sungha जों तो आं तुलसी आसक ओंखे बो आसक दारा आसक क्लाइसा दारा सुइद नों हाय आसक दारा बाय मो पालिया इ सावै बो त बन कठोर साजा मारना हंगै थांहा ओंखे चिनि पिके मेदम सामा हायनो नो बोरनि मुवा फाबु बो सातै किनो सब बिरो बाय मालायै मासार मालायै थानावो गेरावो खालेला हा चिनि कास नम्बर ल न तैगै चिनि समाज बासाला हा तागले कठिन साजा मारनाय हि मा उलाइला प्रदर्शन खालिला जों नेट अफ थां नो नेट सुतारा सोशल मीडिया नायने के नगु नेट अफ प्रदर्शन खायमने चिनि समाज ने होते तै जों खालेखा पासाय रक्लाङै सौद्रि tlangै थांलायखा जों आप्र असि साका जों न समय रदि geseng সময় রদি जों রনাय হয় রহকা geseng বহय केपेका नग जदि रय geseng थाना ला रास्ता लको आंदोलन खायनाय বিভিন্ন ভাবে जों साइ केपेका सामा परिसेसि रंजाकिया ओंखे जों पालमा जालिया आं ओंखेनो पिके मेदेम न मा साव लाजाखला बोरि मुवाफा आगंखे आं साव इक्लां थांहाके बोरिनि मुवाफा साव जाहा पिके मेदेम न मा साला बनो Pagro tu sini जनजातिनि बांबो सामु तां दं ओंखे sini ओंखे बा बनो मा साव लाजाखला जोंबो सावमान परे बसाका नेok सावखा नेok खायमाने ओंखा नु आंबो कसुक्तै खायनाय हि साहा उदयपुरनि उकिल लबाय मालायै कक जाबलायला हा हाखे उरो अर्डार रजागला हा 19 तारिख नि ओ हाय हाय ने सिनासिबुनि रयसोगा पिला हा बसबानि कारण तै जों जस्टिस मा बना आं कायसा सामो सुलु कुरंनो चिनि पिके मेडेम खायमानि बांसे जस्टिस मा तै चिनि समाजबो बासागुइ फारला हा पासाय जगदिरि तै पारानि लुकुरं तै ओ आसुबासि तिनि चिनि आदमखानि राजेश जमातिया बो जस्टिस मागु आसुबासि थाया कसं बसकांगो तै कतर खेसि अमहायो मा बासाला न्याय आसु कक सागुइ आं नारलाहा जत्तनो खुनुबायखा खुनुमा परे ते खायसा सासिनाय चिनि ताग राजेश जमातियानि वो जस्टिस मारनायले स्पेशली चिनि पिके मेडेम नजातिनि बांगै चिनि पिके मेडेम मासासि बस सत्य आसुक सावि नारखा